दिनै बिथांमोना जिथु नंखाय सेगोदों आलेर सोरां बिथांनि नामाव नंखाय माने अन्थाइ खाम्फा गायसनदों बिथांमोना बेनो जेननायनि मोनसे इंगित सैथो खामानि मावोब्ला रावबो बिथांमोनखौ नाखस खालामनाय नङामोन दिनै जोबनायाव बिथांमोना गावनि आयुआदि गैला गावसोर जे जेनगोन बे बुस्थुखौ गावसोरनि खामानि मावनाय दांनायनि सायावनो फोरमायबाय थादों नंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव मोजाङै सिन्था खालामखाबाय आरो बिथांमोनखौ भट होला आरो दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फैदों मानोना जोंनि दनसे समस्तियाव नैबे एग्राबारि नैबे गेलेग्रा फोथाराव खोब मोनसे सुबुंनि गौमा रायजो राजाफ्रा मोजां मोनदों मानोना दिनै थारिखआव BPF नो भट होगोन होननानै रायजो राजाफ्रा नेनानै दङ ओंखायनो दिनै आरो जोंनि दलनि दैदेनगिरि मुरब्बिया जिथु फैदों आरो बांसिन रंजादों आरो ओंखायनो दिनै खोब मोजां आरो दिनैनि थारिखआव जिथु बेहाय फैदों जोंनियाव माथ्र मोनथाम प्राइमारि फैदों मोनब्रै प्राइमारिया एसे माखासे प्राइमारिफोरनि गेजेराव गासै जोङो बेहाय मोनब्रै प्राइमारिसो फैदों बेहाय बाखि प्राइमारिफ्रा 100 जनल'सो फैदों जों बारा फैबावाखैनो ओंखायनो दिनै जों बेहाय मोनथाम मोनब्रै प्राइमारि 10,000 प्लास जादों जों आरो बाखि प्राइमारि फैबाथ' लोमसावजोबगौमोन ओंखायनो दिनै खोब मोजां बाखि प्राइमारिफ्रा फैदों खिन्थु माथ्र कर्मिफ्राल'सो फैदों जाय फैदों दिनै मोनथाम प्राइमारियावनो दिनै फैनानै जेबायदि लोमसावफैदों बेनो जोंनि मोनसे इंगित जे फैबाय थानाय दिनाव दनसे समस्तियाव जोंखौ रावबो लाखिनो हाया आरो बे फाइनाल जाना थाबाय आरो दा आङो रायजो राजाफोरजों थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो नैबे 5 बोसोर कन्टिनिउ जिथु सासे MCL हिसाबै दुखुनि समावबो आं थाफायो मोजां समावबो आं थाफायो रायजो राजाफोरजों आंजों हदाय लोगो मोननायनि थाखाय रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव आंनि सायाव बिसास आरो फोथायनाय दं ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय रेडि जाना दं आरो जेराखांनायनि उनाव जुदि सारा मोनसे गावनि जिथु साननाय गाव माबायदि लुबैदों बे सारा जि दायित्व बेखौ मावगोन आरो मानोना दिनै थारिखआव देरहाखांनायनि उनाव जि बिबान होयो आं बेखौ लाना मावगोन खुनु सन्देह गैया आरो मावनायाथ' मावमाराखै नोंथार कुमारखौ मावाखै बे 5 बोसोराव बिथांमोना माथ्र दुर्नितिल खालायदों कारापसन खालायदों खुनु पइन्ट देराखै बिथांमोना मावाखै नंखायनो देरहाया आरो बिथांमोना आरो रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन आंलाय मा खामानि मावग्रासो रायजो राजा थाफायो आं रायजोनि दुखु सुखुआव दंफायो ओंखायनो रायजो राजा बिसार खालायगोन आरो बिनि सायाव मोनसे मोजां सिगनेल एबार दनसे समस्तिया देरहानाया मोनसे फाइनाल जाना थाबाय आरो खुनु डाउट गैया बिथांमोननि सायाव फोथायनाय गैया थगायनाय गोजा आसुनिफ्रा बे 5 बोसोराव जेरैबायदि बिटिसिखौ बिथांमोना थगायनानै माने दुर्निति खालायबाय कारापसन खालायबाय बिनि थाखाय रायजो राजाफ्रा बुजिदों आरो बर्तमान बिथांमोननि कर्मिफोरा जिबायदि ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावदों बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा फोथायला बिनि सायाव आरो कंग्रेसआवनो मा कंग्रेसनिया बे लकेलनि गैयाथ' बै बेन्सिमारि साइडनिफ्राय माखासे फैदों नंखायनो बे मैया फैनायबा कंग्रेसनि मानसिफोर गैजोबा आरो जाज गौरबखौ नायनो फैदों माखासेफ्रा ओंखायनो बिथांमोना बे फैनाया जे बिथांमोननि भट बेखौ साननाङा बे समस्या बिटिसिआव भट गैयै मानसिफ्राबो दिनै फैदों आरो बे गौरब गगैनि सिङाव आरो जोंनाथ' गासिबो जोंनि जेनिउन भटार्सफ्रानो फैदों बेहाय